नै लोगोफोर, जोंहा खान्थाल मुसि खाजि जानो नागिरदों। जि गोबावसैमोन आं खान्थाल मुसि खाजि जायो आरो। ओमफ्राय नैबे सिख्ला सानैया सोरनिफ्रायबा लानानै फैदोंमोन, ओमफ्राय जोंनावबो एसे दंमोन नालाय, ओमफ्राय ज' जानोसै होनना लाखिबाय आङो। थालांथारामोन, नोगोर सैथां गोजा मानसिफ्रा, गावसोरल' जानो नागिरो। नोगोर गाज्रि गोजाखा। नै लेमखांबाय, एसे मोनबा लेमखांबाय, नै दंबावो। नै ओरै मानसि फिसायाबो दे। आं नोगोर गोथाव मोनो, खिन्थु गुजुयो दे लोगोफोर। ना सायो मोनाखै नोंहा? मानो मानो सायाखै बिसोरलाय? खान्थाल मुसि जाबा गुजुयो लोगोफोर, होमबाबो जानो गोथाव मोनो आङो, मोजां मोनो। ए मामि, नों रोङा, थाब जानोसै। आमा सिखा सेलायलायदों नै। नै मा नों रोङा र' न माला मोनजानांगौ, नङाबा थाब मोनजा नङाना, थाब मोनजा नङाना नङाबा। नै ओमफ्राय ओरै आङो दुन्दिया नै सुनानै लाखाबाय, ओमफ्राय हालदै, संख्रि, फानलु थिग थिग जानोसै नै दिनै। बिसोरखौनो लागायहोगोन आं, जाग्राल' जागोन लोगोफोर। नै लोगोफोर, साहा माबा लेमखांनानै हाबाय आङो। जाबाय थाखायोमोन आं सिगांफ्रानो, ओमफ्राय ओरैसो मानसिफ्रा मिथिलाबाया, खान्थाल मुसिखौ जायो नामासो होनो। खान्थाल मुसि जानो लोगो लाबा, आयौ खान्थाल मुसि जायो नामा, खान्थाल मुसिया जाजायो नामासो होननानै बुङो। ओमफ्राय सोरबा सोरबा आंजों जादावनानै जाग्रा जाबाय आरो। ओमफ्राय सोरबा सोरबा मिथिग्राफ्रा जाखायोबालाय लाहो हानाय। हाबाय। नै दुन्दिया होजेनबाय, दुन्दिया बोसोनायखौ नुदों। ओमफ्राय संख्रि, हालदै। हालदै होबा गोमो नुयोना, साइज नुयो। सामब्राम गुफुर आरि होबाय थाला लोगोफोर, दुन्दियानो थाखाबायना। नै बानलु सिफ्लेनोसै, बानलुखौ सिफ्लेनायासो गोथावसिन जायो देनायनिफ्राय। मामा, दा मानो? मामा। ना हाखाङाखै? सिबिथ'। सोर फिसौखो? इसा जाया। हा? इसा जाया। हा? इलिसा। आया मामिनो दोननो बावदों, र' दोनगोन। थामा खुरै लायलाय न' सिङाव। नोंनो दोनदो आया, नों जाया। ओमफ्राय बेखौनो सुना होनोसै आं होमबा, होमबासो गोथाव जायो। दुन्दियानिखौल' एसेबाबो। बुस्थुखौ नायबा थावा नङा, गोथाव नङा बायदि नुयो, ओमफ्राय बानलु गोरानजोंबा रासिन कालार जायो। बानलु गोथांजोंथ' कालार जाया, रसल' जायो। ओमफ्राय बानलु गोराना कालार जायो साइसनो। ओमफ्राय बानलु गोरानखौ जालाबायनो बायो दाना बांद्राय। वाव, खाथियाव देखायफैलाय नै, जि मोजां नुखाबाय मोगथाङाव, जि मोजां नुखाबाय नै। ओरैबायदि सिफ्लेनांगौ, सिफ्लेनांगौ नै, होमबासो गोथाव जायो। बे बानलुखौ दखाननि गिनानै ओरै ओरै लगायलाबायबा थावाथ', ओरै ओरै सिफ्लेथारनांगौ, होमबासो गोथाव जायो। नै मोनसे थाखुमावबायसो। हालदैया एसे नांबावगौमोन, हालदै होला ना। ओमफ्राय खिन्थु गोथाव साइस नुखाथारबाय, मोदोमलायबावबायसो। खुदै गबाय आंखौ, जानाय नायनां मोनसे दै साखिनायनो संख्रि। बिदिनो गुजुयो आरो खान्थाल मुसि जाबा, नोगोर गोथाव जाखाबाय। माया जाबाय दे, जाबाय नुदों। नै रानबाय आंहा, रानबाय। साबेसे? सासे, सानै, साथाम, साब्रै। नैबे नोंसानि फिसासाया नोंसा सानैजों बांसिन जादो, नोंसोर लाबोनाय ना। नैबे आं एसेल'खौ दे। माखौ? मानसिया। ना माबायदि नुदों? मोजां नुलाय। हा? ओमफ्राय मोजां। नुवाखै, गसंबासो नुगोन ना। खाथियाव लोगो जि गोथावखा, जि गोथाव जाबाय जाया। बानलु जायाखै मा बेखौ लानानै मिनिगासिनो दं आंखौ। गावहा जानो रोङाखै, आं जानायखौ नायना मिनिगासिनो दं। हामबायसै, हामबायसै फिसाफोर, हामबायसै, हामबायसै। जाखांबाय। हा जि बानलु गोसा मोनो स्लिम जाजोबबाय आं। गोथाव मोनथारदोंमोन आं जाफेरै जानायना गोबावनि उनाव जाबाय थाखायो बोसोरफ्रामबो गोबाव नालाय गोबाव जाबाय नालाय बोसोराव खनसे जानाय जायो। अमाबो हगारदोंमोन आं दसे थुखैदोंमोन आं अमानो हाखर जावना दै होआ सामफ्रामबो दसे दसे हगार 12टा टाइमाव नै बे ओरै आं दै गारनाय दैखरनि ओरै फैयोना बेखौनो बेयावनो दुगैहैयो आं हाब्रुआव। ओइ हे ज' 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 आ आ आ आ ज' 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 आ ज' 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 आ आ फै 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 आ आ दासो आदार जाखांनानै मालायनि बारियाव थांनोसै र'। मालायनि बारियाव थांबा खुइख्रां हरजाना आंना दाउ अमायानो दाख्लैबो बोरमायानो गङानो मोनसे बायदों लोगोफोर सोरबा खुहरनानै आरो दाउआबो लेंग्रि जाना दङ। बे दाउ खानोसै र'।